खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मेट्रिकनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइयाबो लिक जानायनि अजद। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ सेबाया नेवसिगारदों। रायजोआव इभिक्सन सोलिबाय थागोन, इभिक्सनखौ लानानै जेबो कम्प्रमाइज खालामा बुंदों चन्द्रमोहन पाटवारी। देबाशिष गगৈ बुथारनाय जाथायनि सा 11 दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा। जनाय जामजिङाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। बरपेटा र'डआव लामा जाब्रथायजों सासे खौरां बिलाइ रानथिंग्रानि जिउ खहा। बाक्सानि सालबारियाव मोसानि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जादों सासे आइजोआ। मिजोराम पुलिसनि सासे हाबिलदारा गावनि लोगो सानै हाबिलदारखौ गावथारदों। चाइनानि सीसीटीवी केमेराखौ बन्द खालामनो अरुणाचल प्रदेशनि सासे एमएलएआ गाहाय मन्थ्रिखौ खावलायदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादा जागायजेननायनिफ्रायनो गोख्रों दान्थे-बिदान्थेयाव हाबसोदों। सोंथि बिलाइ लिक जानाय गोख्रों अजदजों जागायदों देग्लायनि मेट्रिक आनजादा। मेट्रिक आनजादनि नैथि सानखालिबो सोंथि बिलाइ लिक जानायनि गोख्रों अजद सिखांदों। मख'नो गोनांदि इंराजि आयदानि उनाव सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइयाबो लिक जादों होननानै खौरां ओंखारदों। अजद सिखांनाय बायदिब्ला आनजाद जागायनायनि 15 मिनिट उनावनो एबा 9:15 रिंगायाव सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइयाबो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। नोजोर होनो गोनांदि मेट्रिक आनजादनि नैथि सानखालिबो काछार जिल्लानिफ्राय सोंथि बिलाइ लिक जानायनि अजद सिखांदों आरो आनजाद सोलिफुनाय समावनो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आरो आखाइ गोसारदों। बबेखानि मेट्रिक आनजादनि नैथि सानखालिबो सोंथि बिलाइ लिक जानायनि बागै खौरां बिजोङाव फोसावनायनि उनावनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जिल्ला बेंगिरिखौ गोख्रों बिथोन हरदों सेबानि मासिगिरि रमेश चन्द्र जैनआ। बेजों लोगोसे दिनैबो मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय खौराङा नंखाय बायदि मोनदों होननानै रमेश चन्द्र जैनआ बुंदों। मेट्रिक आनजादनि नैथि सानावबो सोंथि बिलाइ लिक जानायखौ थारलायै नेवसिगारदों सेबाया। मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानायनि अजद सिखांनायनि सायाव सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयनज्योति शर्माया गावनि खेंफोरथि होदों आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया लिक जायाखै होननानै बुंदों। बेनि अनगायैबो सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयनज्योति शर्माया सोंथि बिलाइ लिक जानायनि अजद सिखांनाय गणिग्राम हायार सेकेन्डारि फरायसालिनि आनजादसालिनि हेंथायै स' नटिस एबा जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामदों। रिपर्ट बायदिब्ला मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय अजद सिखांनायनि बागै फैगौ सानथामनि गेजेरावनो गणिग्राम हायार सेकेन्डारि फरायसालिया सेबानो फिननाय होनो नांगोन। बबेखानि नकल लाहोग्रा आनजादसालिखौ जोंनो नाङा। ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल खालामग्रा आनजादसालिनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। दिनै मेट्रिकनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंब्लाबो फरायसाफोरा जेबो मुलाम्फा जायाखै होननानै नयनज्योति शर्माया बुंदों। ओरैहाय दिनै मेट्रिक आनजादनि नैथि सानखालिबो ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल जानायखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां लादों। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया सेबानि सेक्रेटारि नरनारायण नाथनि हेंथायै समन जारि खालामदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि दिनै मेट्रिक आनजादनि नैथि सानावबो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया लिक जादों होननानै गोख्रों अजद सिखांदों आरो आनजाद जागायनायनि दान्दिसे उनावनो ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मेट्रिक आनजादनि गिबि सानखालिनो नकल खालामनानै रायजोनाङै सोमोनांहोनाय काछार जिल्लानि गणिग्राम जे.आर. हायार सेकेन्डारि फरायसालियाव दिनैबो गोबांथार बिबांनि नकल बोखांदों। आनजाद जागायनायनि सिगां पुलिसा सिग्रोमनानै फरायसाफोरनिफ्राय बस्थायै बस्ता नकल बोखांनो हादों। रायजोआव सोलिगासिनो थानाय इभिक्सनखौ लानानै हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया खेंफोरथि होदों। बेजों लोगोसे रायजोआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै इभिक्सन सोलिबाय थागोन आरो इभिक्सनखौ लानानै सोरखारा जेबो कम्प्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि हाग्रा ओनसोल दखल खालामनायनि हेंथायै इभिक्सन सोलिबाय थागोन। बेयाव जेबो कम्प्रमाइज खालामा। मानोना दिनै गासै बुहुमावनो ग्लबेल वार्मिंआ गेदेर जेंना जानानै नुजाथिदों।
गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाजेटआव फोसावनाय बायदियै 2% ग्रीन कभारेज जानो नांगोन आरो इफेक्शन खालामनाय गासैबो ओनसोलाव दंफां फुलि गायगोन होननानै हाग्रा बिफाननि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि हाहोखादाव पाग्लादिया दैमानि माथावरिखौ नायगिदिंनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि इफेक्शन खालामजानाय बांसिन सुबुंफोरानो हा-हु दंखायो। बावैसो लावखवा हाग्रा ओनसोलाव इफेक्शन खालामजानाय बांसिन सुबुंफोरानो हा-हु न'-बां दंखायो, नाथाय बिसोर हाग्रा ओनसोलखौ दखल खालामनानै आबाद मावगासिनोमोन। बिनिखायनो बिसोर रावबो सुंथानाय मोना। जायफोरा हा-हु आरो न'-बां गैया बे बिथिङाव सोरखारा नायबिजिरगोन होननानै मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया बुंथिदों। मख'नो गोनांदि केबिनेट मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया दिनै तामुलपुरनि हाहोखादाव पाग्लादिया दैमायाव कौटि रां बाजेटजों 3 किल'मिटार गोलाव माथावरि बानायनायखौ नायगिदिंनानै खौरां लाहैयो आरो 4.5 किल'मिटार गोलाव माथावरि बानायनो थाखाय इन्जिनियारनो थांखि होयो। बेनि अनगायैबो तामुलपुरनि बालाबारियावबो माथावरि बानायनो थाखाय इन्जिनियारखौ थांखि होनो थाखाय मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया खावलायदों। नक्सारिनि देबाशिष गगৈ बुथारनाय जाथायनि जोबथा राय होबाय बिजिरसालिया। 8 बोसोर गोलाव आयेनारि जुजिनायनि उनाव देबाशिष गगৈ बुथारनाय जाथायनि थार बिजिरनाय मोनबाय। जरहाट जिल्ला सेसन जाज कर्टआ दिनै रायजोनाङै सोमावग्लुंनाय देबाशिष गगৈ बुथारनाय जाथायनि सायाव जोबथा राय होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला देबाशिष गगৈ बुथारनाय जाथायनि सा 18 दायनिगिरिफोरनि गेजेराव सा 11 दायनिगिरिखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावबाय बिजिरसालिया। गुबुन फारसे बे जाथायनि सा 7 दायनिगिरिफोरखौ देबाशिष गगৈ बुथारनाय जाथायनिफ्राय उदां खालामबाय। मख'नो गोनांदि गाबुरु साहा बागानाव दुथांफोरनि मोनसे हान्जानि गाग्लोबनायाव 22 बोसोर बैसोनि देबाशिष गगैआ जिउ गोमादोंमोन। जनाइनि जामजिं 515 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। गंनै गारिया मोगा-मोगि सौग्रावलांनायाव बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया जादों। बे जाब्रथायाव सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि जनाइ जामजिंनि 515 नं राजा लामायाव दिनै फुङाव सिलाफोथार फारसे थांनाय गंसे विंगार आरो सिलाफोथारनिफ्राय जनाइ फारसे फैनाय गंसे बलेर' गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो। AS07C 7868 नम्बरनि विंगार आरो AS04N 2511 नम्बरनि बलेर' गारिनि गेजेराव जादों बे मोगा-मोगि जाब्रथाया। बबेखानि बे जाब्रथायाव गंनै गारियाव थानाय सानैसो सुबुङा गोब्राब जोखोम जायो। नाथाय जायगानि सुबुंफोरनि मददाव जाब्रथायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो हादों। बरपेटायाव गोख्रों लामा जाब्रथायजों आब्दुल लतीफ मुंनि सासे खौरां बिलाइ राननानै न'थिं थांफिननाय समाव गोख्रों लामानि जाब्रथायजों जायगायावनो जिउ खहा जादों। बरपेटा रडनि साखाथियाव थानाय जाक्लिबिल फोथाराव समबारखालि फुंबिलि समाव गान्धारीपारानि आब्दुल लतीफ मुंनि सासे सुबुङा गावनि खामानिखौ मावफुंखांनानै न'थिं थांफिननाय समाव डाम्पारनि सौनायाव जिउ गोमायो। थैनाय समाव बियो गावनि बिसि आरो सानै फिसाज्लाखौ बे संसाराव नागारनानै थाङो। बे गिख्रंथाव जाथायखौ खालामखांनानै डाम्पारनि ड्राइभारा खारखुमायो। बे समाव सिमलागुरि पुलिसआ डाम्पारखौ जब्द खालामबाय। फुंबिलि समाव गोख्रै खारबोनाय डाम्पारा सौख्रांलाङो बाइकनि सुबुंखौ। डाम्पारनि सौनायाव जायगायावनो जिउ गोमायो खौरां बिलाइ रानथिंग्रा आब्दुल लतीफआ। थैनाय आब्दुल लतीफनि न'आ गान्धारीपारायावमोन। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां बाक्सानि सौरागुरियाव डाम्पारनि सौनायाव सासे सुबुङा जिउ गोमादोंमोन। नाथाय दिनै समबार फुंबिलि 7 रिंगासो समाव आरोबाव डाम्पारनि सौनायाव आरोबाव सासे सुबुंनि जिउ गोमायो। सौनाय डाम्पारनि नाम्बारा AS15AC1526। दंफार खरेबारिनि दुब्लि एबा फोथाराव खानानै दोननाय मोसौखौ लायनो थांनायाव दैजि बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ हाग्रानि मोसाया गाग्लोबनानै जोखोम खालामदों। हायुङारि मानास हाग्रामानि भुयापारा रेन्जनि साखाथियाव थानाय एबा बाक्सा जिल्लानि सालबारिनि दंफार खरेबारियाव रबिबारखालि सानजौफु 12 रिंगासो समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। हायुङारि मानास हाग्रामानि मोसानि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जादों 40 बोसोरसो बैसोनि सासे आइजोआ। जोखोम जानाय आइजोआ दंफार खरेबारि गामिनि
कालुकान्त बसुमतारीनि बिसि दैजि बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव बरपेटा मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो लांदोंमोनब्लाबो मोजां फाहामथायनि गोनांथि जानायलाय गुवाहाटी मेडिकेलसिम दैथायहरबाय आइजोखौ। गुबै जाथाय बायदिब्ला बाक्सा सालबारिनि दंफार खरेबारि गामिनि दैजि बसुमतारी मुंनि आइजोआ रबिबार सानजौफुनि 12 रिंगासो समाव न'नि साखाथियाव थानाय फोथाराव गावसानि मोसौ नागिरनो थांदोंमोन। मोसौ नागिरनो थांबाय थानाय समावनो हायुङारि मानास हाग्रामानि मासे गिदिर मोसाजों मोगा-मोगि जायो आइजोआ आरो लोगो लोगो आइजोखौ गाग्लोबो मोसाया। मोसाया आइजोनि मोखां बाहागोआव गाग्लोबनानै हाग्रा सिङाव हाबलाङो। जायगानि सुबुंफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बेनि सिगांफोराव बे ओनसोलाव मोसा ओंखारनाय आरो मोसाजों गाग्लोबजानाय जाथाय जाफेराखै। खाथियाव थानाय हायुङारि मानास हाग्रामानिफ्रायनो मोसाखौ ओंखारबोनायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। नखरनि सुबुङा मोसाजों गाग्लोबजानानै जोखोम जानाय आइजोखौ बरपेटा फखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव दैथाय हरदोंमोनब्लाबो मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेलसिम लांबाय होननानै फोरमायदों। रबिबार खालि बिलिफां समाव मिजोराम पुलिसनि 2थि बेटेलियननि सासे हाबिलदारा गावनि लोगो सानै हाबिलदारखौ गावनि सार्भिस राइफलजों गावथारदों। मिजोराम पुलिसनि आयेन आरो बिथोननि आइजिपि लाल बियां थांगाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम आरो मिजोराम सिमानि कलासिब कुवारसिब बिअपिआव 2थि मिजोराम पुलिस बेटेलियननि 52 बोसोर बैसोनि हाबिलदार बिमल कान्ति साकमाया गावनिनो सानै लोगो फारियै हाबिलदार जे लाल रहालवा आरो हाबिलदार इन्द्र कुमार राय मुंनि सानैखौ गासै 15 राउन्ड गुलि गावनानै गावथारो। बे जाथायाव हाबिलदार जे लाल रहालया जायगायावनो जिउ गोमायो आरो हाबिलदार इन्द्र कुमार रायआ गाज्रि जोखोम जानानै उनाव जिउ गोमायो। जाथायनि उनाव दायनिगिरि हाबिलदार बिमल कान्ति साकमाखौ गुबुन लोगो पुलिसा हमनानै एरेस्ट खालामबाय होननानै शिलंआव फोरमायदों। हमजानाय दायनिगिरि हाबिलदार बिमल कान्ति साकमाया सिमान जानानै गावखौ नंनायनि नङिनि एदावबाय थानायनि जाहोनाव सानैखौबो गावथारदों होननानै मिथिहोदों। अरुणाचल प्रदेशनि सोनाब पासीघाट समष्टिनि कंग्रेस एमएलए निनं इरिंआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो लाइजाम लिरनानै चाइनानि सीसीटीवी केमेराखौ बन्द खालामनांगौ होननानै खावलायहरदों। 5 मार्च रबिबार खालि बे खौरांखौ एमएलए निनं इरिंआ गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै मिथिहोदों गाहाय मन्त्रिनो गावनि लाइजाम हरनायनि सोमोन्दै। लोगोसे एमएलए निनं इरिंआ बुंबावदों दि चाइनानि सीसीटीवीआ भारतनि गासै सोरखारि मावख'आव थांनाय फैनाय एबा सिंनि नोजोरथिखौ बोजबनानै चाइनायावनो नुहैनो हानाय केपासिटी दङ। बेनिखायनो रैखाथिखौ नोजोर होनानै भारत सोरखारा चाइनानि सीसीटीवी केमेराखौ बन्द खालामनांगौ होननानै दाबि खालामदों एमएलए निनं इरिंआ गावनि लाइजामनि गेजेरजों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।